नुदों नुदों मानसिया माबायदि हंख्ररो नायसाय नोंसोरो माबायदि हंख्ररदों नंगुमैया ओमफ्राय बेनोलाय बुङो गावलायनो हंख्ररा ओंखायनो आं खेबखोमानानै दोनलाबाय आरोना आं खेबनायखौ थाल मोन्दों मानसिया बेलथायलायबाय नायसाय नंगुमै कुम्भकर्णआ सिखारला 6टा जाबाय सिखारद' 6टा 10 जालायलायबाय दाबो सिखारा गरदलायबावदोंसो सोर 6टा 10आव बिदि गरदफेरखोलै सयथि सिखारद' मेंख' हेल' गाइस खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय स' दिनै जों बेलासिनि बेरायहैनो नागिरदों नानिनो सुइटार लायनो नागिरदों आरोना बाहेरायाव लानाय जायो ना मलाव लायनाय जायो बिसालथ' नङा माबायाव आरोना लाइफ स्टाइल बाजाराव आरोना लाइफ स्टाइल सोमलांबाय स्टाइल बाजाराव लानाय जायो ना बाहेरायाव लानाय जायो जों थांनो ओंखारबाय आं लक्ष्मी बाबु ओमफ्राय नंगुमै मेंख' आरोना नंगुमै मेंख' लांनो फैगासिनो आं देलायखांबाय आं रेडि जाखांबाय नै एखे मोदोमानो देरद्रायथारबायहाय आंना जायैनो स' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ सल' आयु थाबायनांबायसो मेंख'आबो लांफैगाराखिसै नै दैसायाव उन्दुबाय गुड इभिनिं गाइस गुड इभिनिं एभरिवान गुड इभिनिं गसाइगाव गुड इभिनिं लांफैबाय नै गाखोबाय गारियाव मोनालायबाय सफैबाय नै स्टाइल बाजारावहाय दैसायाबो सिखारबाय नै जोंना दैसा सिखारबाय हाबैसै सिङाव नै गाव फसायबाय आङो दा बायदियाव बेखौसो गानखायो बांद्राय गुदुं गाननायालाय जाम्पार दंखायोना बेबायदि दामा बेसेबां नागिरो 299 लादो बेखौनो लानोबा ना हरै नायनोबा फै बै कालारा मोजां ना गोजौना आं बेखौ फसायबाय बिरादनो पेमेन्ट होनोसै मोननैजों 100 नङा नामा सोंग्रो सोंखाबाय मिथिया दा बाबाया मा होनो लाखांबाय नै बिल पेले खालामदों बाबाया पेटिएम खालामना केस होयो नायनोसै स' जोङो कन्ट्रलाव फैदोंमोन आरोना माइरंआवहाय फिंगार प्रिन्ट होनांगौ जाहैदों न'खरैनो ओमफ्राय दा नंगुमै मेंख'आथ' गैया गारि बासजों थांदों जों नानि आं दैसाया गैया आरो आखाइ होनाङा ओमफ्राय नानिजों आंजों कन्ट्रलाव आखाइ होबाय ओमफ्राय दाना बेयो खाजा जानो होनायखाय जोङो लाइजिस पिज्जायाव हाबफैबाय आरो दिनैहाय ओमफ्राय मा अर्डार खालामोमोनलाय जोङो सैंडविचजों बार्गारजों जानोसैलाय आरोना दैसाया चक्लेट जागासिनो अर्डार होबाय दाबो सफैथ'वाखै नै ओमफ्राय ओरै टिभि चालु जागासिनो दं आरोना नै जि सफैजेनबाय नै बार्गार नै जोंहा दुब्लियाव दैसा जाजों बेरायफैदों नै नायफैदों दैसाया नै बिबार बिबार मानो बारो नों होनदों
ओरैबायदि दुस्थ'ना ओमफ्राय लामायाव फैनानै नै मोसौखौ नायफैबाय आरोना ओंखारनो नागिरबाय थायो बेयावबो नै बिबाराव बिबार मानो मारो नों से हाग्राखौ मा खालामखो नोंलाय हाग्राखौ मा सेन्देल गानबोआखै जोङो नै सानैबो इलाय ओंखारमारबायसोना ओइ अरो मोसौआ हाव हाव नै अरे बाबा हाव दा थांगा हनै फेसनो ओइ जोंहा थासुमलि साहा लोंसै नै साहा गाइखेर साहा दै साहा नों मा जादों आबा मायाव अर बुनांदोंमोन अन्थाइ थायो नामा हाथायानो गादों बियो नोंना गादों बियो आइदै न'आ बे थासुमलियाव अन्थाइ थाफेरो नामा आइदै न'आव हाथाय गाबनाय माने अफ्ला माबा गाजादों बियो इदि जोङो मा ओंख्रि जागोन नै लावजों नाजों मोनानि नै दैसाया दाबा लानानै लेबनो नागिरदों हलाय आबा आं लेबनि आबो लेब ओमफ्राय लाव ओंख्रि जा नाजों aduh दाबाखौल' आगा खांग्रांलांगोन नामा बोरैबा